President Basini Saya tinta meeting kelas ya kan. Sini IPFT Khwai West Division Committee abad sini taklai 2024 ni last month ni berapa jatana thangnai 4 tarik December 2024 khumuluni program orne hoite thangka ebong a program nogoi bangma sini jara unactive bongoi tangmani jara ba srapsani jara ba a program nongmani bisinga tabok tewisya bororok kha thangsawi phaikya ebong agami dina borok teibo haino IPFT ni banana teibo प्रत्येकटा कामी आमचायो पुसगनानै तै तिब्रालैनि दाबिना तैबो जोरदार खालायनानै बे तिब्रालैनि खरानो तैबो मजबुत खालायै सारा भारत बर्षनि बरनि थाने पुसगनानै गभर्नमेन्टनि थाने पुसगनानै अपनि उद्देश्य तियै तिनि हायना हाय बांमाना जरा अनेक्टिभ बङै तंनाय रागबरक तिनि डिभिजन एजुकेटिव कमिटि नि बडी वबरक हायना हाय दायित्व नालायथा डिभिजन कमिटि बाहायनो मजबुत निसतेबो मजबुत खालायनानै बागै तिनि आ प्रोग्राम या सानमाने के बलायखना जों तिनि खातंगो आरो सेरवातलि कामिबो कामि जत लोकराबो खाबैखा आमचनि जत बरबो खायखा या बाहायकेना सिनि तिनि आ प्रोग्राम नि उद्देश्य तै खालायमाने जरा कताल बाबे दायित्व माने राखनो बोलसन क सरकार सिनि पार्टी नि जियास सिनि सार सपन बर्मा वाइस प्रेसिडेंट सिनि दा प्रशांत देबबर्मा सिनि ऑफिस सेक्रेटरी बुद्ध देबबर्मा यूथ नि जियास माइनसिन जमातिया अबहाय खाय जों तिनि खायै बिसिनि पाइथाकनि मान्त्र जों मालाय लायै तिनि सालसानि कन्फारेन्स आबो कन्फारेन्स पाइ थांकाय सिनि कनि हकबाय आना हाय तेसिया सिनि प्रोग्राम पाइ माने गेट टुगेदर लायै जों किछि सा तामंग रक जगाजा खबर लायनाय खबर सालायनाय माबा मालाय लायै आइ ने वान सबिना तिनि प्रोग्राम न संसार जाखनो